Film sana farang naman si Graan blog sound tam ko fin kipso boro wa shoi ma ju phu wan nai morlan sana ba dam goi in fi blog ko phrase ba sana jabai hane an interesting kam na sesta kalamun anga bobicing ul khaw su phaideng nei shika jo se lai la ne na ye deko bere funai tasimla burna phaide suna farang soita jansi दाखलि माले माया लतो बुरना मोनजादोंलायनो दा बेखौनो मोनबावगोन खोमा होननायखाय फैदां दंनायालाय दङ ओइ दाखलि बेरा दुमनाया दाखलि आं फैगासेयाव नै गावहा दाखलि इनिखौनो मोनजादों खोमा बे आंखौ नैबेखौनो खिथादों आरोना एसे बुरनो नायबावनो आङो मोजां मोनथारदोंलायनो ओइ नानि आयै सना आगैखौ बामैदों दे आबैया न'आवसो थांनानै फैबायनो आरो बिसोर ओरै बिगैखौ बामनानै फैबायानो थाथ' बेयावनो फैनाङा नै जंगलावसो आङो हासायखौनो बोथिसे थोबायानो दंबावोमोनदां फुथला थिनानै जानांगौ नायफायफा बेलाय माथो फुरा जागासे बरियाके ओंखारबाय आरोना ओमफ्राय न'नि नालाय जा रोदा खाथिनि गोसोमखौबो गारलायथारलाब्रा आङो दा मोनाबा गैया आरो एकदमबारे गुदुंफोरखौ माने सखानो बे जिख्लाबसेखौबो लास्ट पार्ट हाबावलायबायसो आरोना एकदम गुदिनिखौबो बेफोरो ओमफ्राय बरिया एकदम ख्रा होनलायनाय मोन्दोंनो दाखालि खनसे ना खननै जाखांबाय होनदों मामोना आं सानथाराखैमोन जोंनि एखेबारे राथिलायनाय हायावबो एफा गिदिर थासिमला जागोन होननानै सायावसो जाखांनानै थाखादोंनो सायावबासो थांखादोंदां बुस्थुआनो सिङावबा संख्रांनो हाया नङामोन बांद्राय ओमफ्राय बाखि मोनसेना नैबे फिसा फिसायामोन आरो मोनसे बेल' थांफ्रांदोंमोनदां बिनि लोगोआ दाख्लैबो गिदिरमोननो रुनोसै र' मोननायालाय मोन्दों नै थाया ओमफ्राय मार गैया आरोना बुस्थुआ ओमफ्राय बे फिसा थेलेबा बेखौ थाखौ जानो जा फिसा नैथिंखौ जायखौ जामायखौ मोननायालाय मोनबाय रुबु खिन्थु नैदि ससेयाव मोननाय ओमफ्राय ससेया नैदिया गोरा आरोना जारलासोहाय होमब्ला सनाफोरजों बेनिफ्राय मा सोलोंखो सायावल' मस्थ' गिदिर एकदम फिगार नुबाल' जाया आरोना बे बुस्थुआ सिङाव सनस्राबो जानो हागौ जेरै दा थाया जादों ओमफ्राय सायावहाय गेना गेनि एकदम बारा थिग जानाय नङा बियो बिदि सानोबा बेबो जोंनि थाखाय भुल जागोन आरोना जेरै बे थायाबो गेना गेनि खायलें खुइलेंआसो जा मार गोनां मोजां मोन्दों आरोना ओमफ्राय गिदिरा नायदो मारबो गैया सनस्रा टाइपनि आरोना दा माथो होनना बुंबावनो बाबारे नोंसो थिं दामगासिनो दङ हा फैदो फै अबाव थांगोन मा खालामनो हे भगबान लगायबाय फैदो गैलाहाय अयथासार दिगदार बिबै फिसौ नमस्कार आरो फैदो एसेयावनो आंनाबो नै टेबा खालि जालायबाय आरोना साफा मावखांबाय नालाय बालाबासे काप खालाय दैफोन एबाना एसेयावनो अमा आदारखौ हैनानै फैगोन जों आगोल ओरै सफैलायबाय नों आंजों फै अमा आदारैनो फै अमा आदारैनो फै खमसे खम आबैखौथ' दिगदार होनाय नङा दे सेन्देल गान दे सना दे फै
हा नेखादों बिलाइयावनो दंखायो आं फै दै गुदुङाबो बुर बुर गोदौखाबाय आंना न' टेनसनसै फै फैदो फै दै खालाय एसे अफ्रि एसे ओमफ्राय दै एसे होबावनोसै लुंगा लुंगि जिबो सोमनानै दङ नै आंहा मुस्रि मुस्रा लागावथारनोसैलै आं उफाय गैया जागोन दे अमायाबो देरा नङा एसे देरबाय एसे लाव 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 बुरजा नांगौ ओइलाय माथो बिगासिनो दङ र' गावसो आगोल आगोलबाव आय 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 सौथु सानसैमोन ओरै बारा खाथि थानाङा फानो आदार उखैदों बियो आदार उखैदों र' मोनो र' जा ओरै आय मुनु मोनसे गैया मोनसेल' नै दुरुङा नै लान्जायाव थाबथाबाय मोनसे मुनु गैया मोनसेल' गैया बेल' मोनसेल' जा गथ' गथाय गारनाय बिस्कुट था गोथाव हा अमानि आदार थाङा अमाया अरो माबाया फानो ओरै फै गिथाराहाय नै बे दुरुंजों फानाबाथाय गैला देरबाय देरनायालाय सिबाय एसे स्र'नो दे नांथागुलायनाय जाबाय हायो बोरैबा बोखोबोखानो गैला थुदो खिसिखि नोजोर नालागेहाय थुदोथ' दे हामबायसै नों थांदो थां आं जि सुनोसै बिराद अयथासार खालामथारसिगोन बियो थांदो मुस्रियाबो मैया बुख्रा मोनामलायनाय आरो आंबा गान्दु खबर खबिखौ सोलायबाय दाना मुस्रियाथ' सोलायजालाना मोनसे एक्सट्रा थानायाबो फिसासा एकदम बुख्रा मोनामनायखौनो बाबांसिननो थुदो जाबाय फैदो आबैया फुजा होखांबाय जों थांदो आबैजों फैदो जारलासो सुला सुलि ओमफ्राय सिं सास्रोलायनाय एकदम सुजोब्बाय आङो नै दाखालि लोखि मेलायाव एसे बेरायहैनायाव लफाया बेखौ गाननाया बेखौबो माथो खालामनो सुनोथ' समाय मिलायासैना बेयावनो लागाव आरोना सब किसु लामाथिं एसे आगैनायनो होनगासिनो बिदामोनाबो बबेथिं जे बमा गावलागासिनो थुं बोरो आदामोना बबेथिं थांखो दानिसो लामा सेराव आवाज खोनादोंमोन आं बिमायंजों नै स्कुलसिम दंहैयो बिमायंजों होख्रां हरजानाय खोनादों आङो उन्दुनो नागिरदों खोमा नानिया थ' खिसोनाया देरबाय जोंना ओंखायनोथ' सोमज्रो कम्पानि ना खिना ओइ आब' बैलाय आब' टिना बम' नोंनालाय ओइ मा आगैना मा नाममोनलाय आगैना ओरैनोबा गाबज्रिहरो आगै निसिता मा जाखो होनलायहरो निसिता फैदोथो आब'आ नायदों आब'खौ थांसै ओंखाम सङाखै सेन्देलाबो नायलाय बिदानि बैया मलि सक सका मानजिना दोनदों बिनो खेल्थेब गानो नालाय बिदानोथ' हामखाला थ' टाइमाबो जाया नङा 10ता जालायबाय आरोना सिदा नै दालि रुबायानो ओंखाम जानबाय ओमफ्राय बिबैया गाइखेर साहा लोंबालाय आरो दे होनबाय नालाय आरो माथो दंबावो गाइखेराबो होफैबाय नालाय फवासे लागावनोसैलाय बालाबगासे हरलिक्स लाखाबाय हरलिक्स लानो रेडि आंनि फिसाया गाइखेर लोंनोनो ओमफ्राय लोगोआव नैबेखौनो भाजा एवनोसै आलुजों होलाय सना हरो ओमफ्राय सनाफोर आङो बे मासुन्दिलिनि ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना दा एसे खर' मरलोबसै स्र'नो ओंखायनो बिदि जाला बुद्रुयैनो नोंथांमोनखौ बरायबाय बिदिनो बिदाय होबाय मोजाङैनो मोजां दङ आंनि समाया बिदिनो थांलायबायनानै बेखौनो एसे फिसा शेयार खालामबाय आरोना ओमफ्राय गाज्रि मोननो नांला ओमफ्राय नानि फिसायाथ' बे न' खाथि बाहागि बिजावजालिनि देखायखायाखैमोन एसे देरबासो देखायगोन होननानैहाय एसे देरनायखायसो दिनै भिडिअ'आव सोफानाय जाबाय आरोना नानि फिसाखौबो जुदि फार्स्टआवनो मोनोमोनबा बे नानि फिसाया जोंना बाबुजों समान जागौमोन आरोना बाबुनिफ्राय एसेल' उन्दैसिन जागौमोन ओमफ्राय गोबावजों मोनदों बाट मोनदों जोंहा दा नानि मोनदों सुन्दरि नानि बहुत गोजोननाय आरोना जों बयबो थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल ब्लग्सआवनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच